Hello viewers, बयखौबो फार्स्टआव खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। थारमाने खोथाया जाहैबाय दा बहुत माने मेसेजाव फैबावदों, मेसेन्जाराव हरबावदों नालाय दा खोथाया जाहैबाय जोंनि बे लीना ब्रह्म आरो मा नाममोनलाय जोंना सना दैमारि। दा बिसोर सानैखौ जोंनि जेसेबां भिउवार्स दङ आरो पाब्लिकफोर दङ बिसोरखौ खेबसे भिडिअआव जुदि नोंसोर फैनानै लाइभ फैयोना नोंसोर भिडिअ खालामो नोंसिनि खोथा नोंसोरो भिडिअ बानायनानै नोंसोरो सरि खेबसे बा माफ बिनाय निमाहा बिनाय मोनसे भिडिअ बानायनानै ला होमबा पाब्लिकआ मोजां मोनगोन। थारमाने बिसोर बुंगासिनो जों मेसेजाव माबायाव स्टेटास होनानै माबानायखौ जों मानिनो हाया, स्टेटास होनानै सरि बिनायखौ जों मानिनो हाया। दा बेखायनो जोंनो बिसोर भिडिअ बानायथारनांगौ आरो निमाहा बिनांगौ बे खोथाखौ बुंगासिनो। स' बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो माबाखौ खावलायो सना दैमारि आरो लीना ब्रह्म बिसोर सानैखौ खेबसे मोनसे भिडिअ बानायनानै जाहाथे नोंसोर पाब्लिकनि गेजेराव सरि बियो आरो नङाबा आरो जुदि नोंसोर मानियाबाथ' उफाय गैया, गावबुरा सावबुरा थोननांगौ जालायगोन, उफाय गैया। जायखिया खेबसे खावलायनाय थाबाय गुरैयै नोंसोरखौ जायखिया मोनसे भिडिअ लाबोनानै पाब्लिकनि सिगाङाव मोनसे निमाहा बिनाय जाहाथे नोंसोर नेक्स्टआव बेबायदि बानायला रिल्सखौ भिडिअखौ। दा बेनि थाखायनो नोंसोर अलरेडि निमाहा बिखांखाबाय आंबो मिथिगौ, थेवब्लाबो माने पाब्लिकआ जाहाथे मोजां मोनगोन आरो नोंसिनि सायाव अनसायनाय थागोन, अननाय थागोन जेनेबा। बेखायनो नोंसोर खेबसे पाब्लिकनि सिगाङाव नोंसोर सरि बियोबा मोजां जागोन आरो। थेंक इउ स' माच।